बेबायदि खामानि मावनायनि उनावहाय जोंनि रायजो राजाफ्रा माब्रैहाय प्रमद बर'नि प्रति मोनसे बिश्वासजों खामानि मावनो हानो जों दिनै बिराद मन'खस्थ' मोनदों। गिबियाव जों रायजो राजाफ्रा रन्जन दैमारी सारखौ बावाखै, दैदेनगिरिफ्रा सोरबा बावदोंब्लाबो बिनिनो मोनसे मोजां आपडेट्स जे थांनाय समाव गबिन्द बसुमतारी मानगोनां डिपुटि सिएम बिथां सारा जे रन्जन दैमारी बिथां सार आरो कनभिक्टेड जानाय माखासे जेलाव थानाय एक्स एनडिपि आदामोनखौहाय 60नि बारा सोद्रोमाफोरखौहाय गभर्नमेन्टनि गेजेरजों सख'नो हाया होननाया बे मोनसे बावथिनासो होननानै फोरमान होदों। हायो, नियम कानुन दं होननानै जों मिथिनो मोनदों आरो बिथांमोना बेखौ सोजानानै मावाखैसो होननानै मोनथिनो मोनदों। दा बेनि सिगां नैबे खोथाखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो जे बारग' डिपुटि चिफ अफ बिटिसि मानगोनां खाम्फा बरगियारी बिथां सारा पिपिएलआव जगदान जागोन। नाथाय दिनै साब्रै एबसुनि मैखोम दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि ब्लक लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोना बिपिएफआव जगदान जाफैदों। नै भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोदो। प्रदेशनिफ्राय माग्राम बसुमतारी एक्स प्रेसिडेन्ट सुबन काटा आनसलिक आबसु आरो लोगोसे बिथाङा दिहिरा ब्लक इउपिपिएलनि सेक्रेटारि मैया फैबाय माग्राम बसुमतारी। सेकेन्डआव दङ खोमदोन दैमारी एक्स प्रेसिडेन्ट बांलाबारि इउपिपिएल आरो एबसुनि एक्स वार्कार। सूर्य बसुमतारी इउपिपिएलनि आइटि सेल आरो दिहिरानि। सारि नम्बराव दङ मिथुन स्वर्गियारी वार्किं प्रेसिडेन्ट दिहिरा प्राइमारि इउथ इउपिपिएलनि आरो सेक्रेटारि माने इउपिपिएल डिस्ट्रिक्ट। भिडिअ क्लिप्सआव नुनो मोनबाय सोरबा थांदों सोरबा फैदों। बे मोनसे वान अफ द मोस्ट इम्पर्टेन्ट फिचार्स अफ पलिटिकेल सिस्टेम। बियो मोनसे राजखान्थिनि मोनसे फैबाय थानाय बोहैबाय थानाय जोबनो रोङै बोहैबाय थानाय मोनसे फिचार्स। थांलाय फैलाय थाखायो, सोरबा थांबानो सोरलां बोरलां, सोरबा थाबानो गोमबा देरहागोन बे नङा, बे जायो फैयो राजनितिकआव। दा दिनै सावरायनांगौ खोथाया नैबे रन्जन दैमारी सारनि सायाव सासे स्मार्ट बेक्तिया मा बुंदों बेखौ नोंथांमोना गाबोन आं रोखा होगोन गाबोननि गोदान भिडिअआव। नाथाय दिनै नैबेखौल' फोरमान मोनदों जोङो जे बिथांमोननि गोबां गोरों दैदेनगिरिफ्राबो इउपिपिएलनि बिटिआर सरकारनि मिन्थिखागौ जे रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेबां 60नि बारा सोद्रोमा जेलाव जोबजानाय दं, कनभिक्टेडफोर दं, बेखौ मानगोनां डिपुटि सिएम गबिन्द बसुमतारी आरो माखासे इउपिपिएलनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि लिडारफ्रा बुंदोंमोन ना कनभिक्टेड जानाया कर्टनि गेजेरजोंसो सरकारनि तरफनिफ्राय मालाबाबो गवा होननानै जाथावा नामुमकिन होननानै बुंदोंमोन। नाथाय ओइबिलाक आजिर तारिखत फल्स हिसाबै प्रमाणित হৈ गल। नाथाय बिथांमोना दिनैनि समाव बे रावा नंखाय होननानै फोरमान जाबाय आरो बिथांमोना मावनो गोसो जायाखै। जेलाव थाबाय थाथों, जेलाव थानांथों, आहा नङाबा सियारा सिखौ जानोसै होननानै साननानै लादों। नङाब्ला मा लांखं बरनगौमोन। 5 बोसोर जाफैलायबाय, नै दिनैसिमबो बरनाखै। रन्जन दैमारी सारखौ कनभिक्टेड जानाय बिथांमोनखौ, हारिनि थाखाय मावबोनाय बिथांमोनखौ बेबादि दोनबाय थानाया बेसेबां लासिंसिं बाथ्रा। बेखौनो गाबोननि भिडिअआव थर्न बबे आयेन कानुनजों गगोन बेखौ आङो होनो थांगासिनो दं, नोंथांमोनजों सावरायनो थांगासिनो दं। दा लोगोसे जोबनायावहाय खाम्फा बरगियारी बिथां सारा गाबोन जयेन जागोन। जयेन जानायनि सिगां बिथाङा इउपिपिएलखौ आरो प्रमद बर'खौ मा होनोमोन, गावनो बिपिएफनि माखासे नेताफोरखौ, कर्मिफोरखौ, रायजो राजाफोरखौ प्रमद बर'नि सरकार सालायनाया माबादि गाहायाव नारसिनजानाय, सोरलां बोरलां आरो बिथांमोननि हेंथायै बाथ्रा बुंनो फोरोङोमोन। खाम्फा बरगियारी सारानो प्रमद बर'खौ आरो प्रमद बर'नि सालायनाय इउपिपिएल दोलोखौ
माबादि बखिनो फोरोङोमोन नाथाय बेबादि लिडारानो दिनै बेयाव द्रप खौसेथिया मा इउपिपिएल आव थाब्लाल' जाफुङो नामा सार हारि दानायनि सिमाङा इउपिपिएल आव थाबाल' जायो नामा सार अब्लालाय मानोथो हा बायलाय फानलाया ट्राइबेल अना ट्राइबेलफ्राबो मोनखो एखे समान जाखो नै नायनानै ला नोंथांमोना बिनिफ्राय जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय जों इउपिपिएल नि ट्राइबेल बर' बिथांमोननि थाखायबो मोजां ना गुबुन जायगानि नन ट्राइबेल मानसिफ्रा बिनि बिदा फंबायनि हाखौ बायना लायफैनायखौ इउपिपिएल नि नेताफ्रा लुबैयो ना प्रमद बर'आ लुबैयो ना जुदि लुबैया आं सानो बिथाङाबो लुबैया जुदि लुबैया अब्ला दिनैहाय आसामाव एखे गभर्नमेन्ट दादों इउपिपिएल आरो बिजेपि फुराना कामरुपनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव अरा ट्राइबेलफ्राबो बायनाय फाननायनि जि अधिकार होनाय जाबाय बिनि दारै एक सप्ताहनि गेजेरावहाय 90% ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि सनापुरनि बे मिर्जानि रानिनि हाया ट्राइबेलफोरनि हाया 95% एक सप्तायावनो अना बर'फोरनि आखायाव थांबाय बेखौ मानो प्रटेस्ट खालामनो हादिया बिटिसिनि इएम माखासेफ्रानो बुंगासिनो दङ जे अना ट्राइबेलफ्राबो बायनाय फाननायनि अधिकार दङ बिटिसिआव बेखौ बुंगासिनो दं निश्चय दं ओंखायनो प्रमद बर'आ बुंनो हायाखै प्रटेस्ट खालामनो हायाखै गैया होननो हायाखै आरो जुदि गैयाब्ला बे बिटिसिआव जुदि अना ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हाखौ बायनो हायाब्ला बायनो हाया होनना बुं फंसे जों रायजो राजाफ्रा क्लियार जानांगौ सर 16टा डिपार्टमेन्ट थांनायनि दिनै 16टा डिपार्टमेन्ट जि 39 डिपार्टमेन्ट जोङो मोनबोदोंमोन जा एबा दाजा जों बेखौ लानानै गौरबै रायजो राजाफोरजों सावरायनानै बबे ओनसोलाव इरिगेसन नांगौ बबे ओनसोलनि एलपि स्कुला मा अबस्थायाव दङ बबे ओनसोलाव लामा नांगौ जों पिस लामा बानायजोबनो हायाखै अन्थाइ बालाबो होजोबनो हायाखै खिन्थु प्लेनिंनि दारैहाय जेरैबायदि मावनांगौ जों मावबाय थादोंमोन निश्चय बयनिबो जिबना इमप्रुभ जादोंमोन लिभिं स्टेन्डार्डआ दा फैयै फैयै बे डिपार्टमेन्टखौनो 16टा डिपार्टमेन्ट डिसिनो हरफिनबाय डिसिनो हरनाय माने डिसिआ प्रमद बर'नो एन्सार होआ डिसिआ एन्सार होयो दिसपुराव गतिके बे डिपार्टमेन्टखौ डिसिनो हरनाय माने दिसपुराव थांफिनबाय आसाम गभर्नमेन्टआव हरफिननाय जाबाय सोर दैदेनगिरिया गावनि पावारखौ अपजासि सोरनोबा हरफेरो दिनै प्रमद बर'आ अपजासि बिराद गावखौ उदार देखायनो थाखाय डिसिखौ जोंनि इनभल्भमेन्टआव लाबोबाय होननानै देखायनो थाखाय बेखौ खालामदों बेनि दारै प्रमद बर'आ बेक्तिगत जेबो लकसान जायाखै बेनि दारैहाय जोंनि बिटिसिनि जनसाधारनफ्रा समग्र लकसान जादों 16टा डिपार्टमेन्ट जोङो खोमानानै लादों जोंनि अधिकारखौ खर्ब खालामनानै लादों बेनि थाखाय प्रमद बर'आ दायी बेनि जबाब होथों रायजो राजानो बेबायदि खामानि मावनायनि उनावहाय जोंनि रायजो राजाफ्रा माब्रैहाय प्रमद बर'नि प्रति मोनसे बिश्वासजों खामानि मावनो हानो जों दिनै बिराद मन'खस्थ' मोनदों स' थेंक इउसै नोंथांमोना नुनो मोनबाय थेंक इउ फर वाचिं